साननो नाङामोन सिगाङावबो खोब माने जाहांब्लाबो गोबां बेबायदि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ जोङो हमथानो हादोंमोन। नाथाय दिनै फैयै फैनानै दिनैनि जाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि थौले मेलेमजों गावसिनि आफादखौ दैदेननाय आं बेखौ होनहरगोन। दा बिथांमोना बिसोरनि दैदेननायनि थाखायनो बिथांमोना दिनै सिखा रुवा बाथुल बेबायदि गन लानानै जोंनि अफिसावहाय जाय माने फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना थायो बेयावनो थायो बे गोथार बे अफिसाव बिथांमोना हामला खालामफैदों। मानो होनबा बिथांमोना मैयानि 18 तारिख मोनाबिलि समाव 6टा समाव फैनानै माखासे बिपिएफनि उदखारि हान्जाफ्रा फैनानै जोंनि बे इउनिट अफिसखौ बुख्रुबबायफैदों। बेनिखायनो जों जोबोद दुखु मोनदों गार्जेनफ्रा ओनसोलना। बिथांमोना बेबायदि खालामनो नाङामोन। जोङो दिनै बेवहाय 22टा गामि दङ बे इउनिट अफिसाव। 22टा गामिनि रायजो राजाफ्रा जों जोबोद दुखु मोनबाय बेबायदि आखु खालामनायखौ। बिथांमोना बेबायदि खालामनो नाङामोन। बिथांनि बेबायदि आखु बाहायनाया थिग जोंनि दतमा 8 नं बिजाथि बिथां प्रकाशआनो माखासे सिनायनो हायै गोसोम ड्रेस गाननाय लानानै फैदोंनो बिथाङानो बे खामानिखौ मावहोफैदों। जोंनि जीवा जा नोंनि जीवा बे अन्नाय मुंनि निजोरा। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय फुंबिलिनि समाव रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो भिडिअ नायनानै खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअ लानानै फैबावबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि गिबिसिन खौराङाव दङ जाहैबाय आसामनि सासे टप सिंगार बयजोंबो सिनायजानाय जायनि मुङा जुबिन गार्ग। दा जुबिन गार्गआ बे बुहुमाव गैला होननानै जोङो मिथिनो मोनदों। मोनथिनाय मथेब्ला बिथांखौहाय सिंगापुरावहाय लानानै थांदोंमोन नर्थ इस्ट फेस्टिभेलनि मेथाइ खननो थाखाय। दा बै समावनो बिथाङा दैयावहाय थब्ल'नाय समावहाय बियो माखासे हां लानो हायै जानायलाय बेखौहाय लैथोनिफ्राय बोखांखांनायनि उनावहाय फाहामसालियाव लांदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा फाहामसालियावबो बिथांनि जिउखौहाय रैखा खालामनो हायाखिसै। दिनै बे बिथांनि जिउआ सिंगापुरावहाय जोबथा हांबोनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। बेजों लोगोसे जोंनि दानि जे इउपिपिएलनि CEM प्रमद बर' साराबो बिथांनि दुखुआवहाय माखासे दुखु फोरमायनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। आरो लोगोसे चिफ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराबो दुखु फोरमायनाय आरो गोबांथार आसामनि थागिबिफोर आसामिसफ्रा जुबिन गार्गनि सायावहाय दुखु फोरमायनायखौ जोङो नुनो मोनदों। नैथि खौराङाव दङ जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय फैबाय थानाय 22 सेप्तेम्बर खालार खालि जानो गोनां इलेक्सनखौ नोजोर बोनानै माखासे दुथां आखुनि बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रा आबसुनि मावख'खौहाय बुफाय बुसि खालामनाय जोङो नुनो मोनदों। दा बिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो दे बेबायदि बुफाय बुसि खालामनानैहाय माब्लाबाबो भट आदाय खालामनो हाया आरो रायजो राजाफ्राबो बेफोरबायदि बुफाय बुसिखौहाय मोजां मोना। दिनै बे जायगानि दतमा हालामनि जायफ्रा रायजो राजा बिथांमोन बिसोरो नोंथांमोननि आखल आखुखौ मोजां मोनदों खोमा। जोंथ' खोनादों दतमा हालामनि रायजो राजाफ्रा दिनै नैबे बुफाय बुसि खालामनायनि सायावहाय गोबां अजद थिखांदों आरो दायनिगिरिखौ हमनो थाखायबो थाबैनो हमनांगौ होननानै बिथांमोना ससियेल मिडियायावहाय फोसावनायखौ जोङो नुनो मोनदों। खोनानाय मथेब्ला मोनाबिलिनि 6 रिंगासोआवसो बे खामानिखौहाय मावदों आरो बिथांमोननि चेहराया गासैबो खोबथेनायजोंमोन, अब्लाबो बिथांमोना माखासे मानसिफोरखौहाय सिनायनो हादों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, इलेक्सना फैयो थाङो, नाथाय बेफोरबायदि बुख्रुब बुख्राब खालामनानैहाय माब्लाबाबो इलेक्सनखौहाय देरहानो हाया। जायफ्रा साइलेन्टलि गेलेगोन बैसोरसो देरहागोन। दा बेनिखायनो आं सानो बेफोरबायदि खालामाब्ला मोजां होननानैहाय। दा मोनथिनाय मथेब्ला दतमायावहाय प्रकाश बसुमतारी दङ। दा प्रकाश बसुमतारीया MCLA इलेक्सन दारायदों। दा बिनिनो मानसिफ्रा बे
बुख्रुब सुख्रुब खालामनायखौहाय मावदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। थामथियाव दङ जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय 13 नं बियाबनि सायखं बसुमतारी यानिखि बिसावरायग्रा सार बिथांखौहाय रायजो राजाफ्रा बेसेबां सापर्ट खालामदों बेखौहाय नोंथांमोना रायजो राजाफोरनिफ्रायनो खोनासंनानै लाब्लानो जाबाय। आं माबा बिसावरायनो होगोन। औ ओमफ्राय बे आं मोजां मोनो प्रमद बर' सारखौ। बे मोजाङैनो दैदेनबोबाय, मोजाङैनो होजोबबाय, गासैबो गोरिब गुन्द्राबो अनबाय, गोबां फरायसाफोरखौबो अनबाय आरो जोङो गोजोनै सान्थिनि थानो मोनबाय। बेनो आंनिया। थेंक इउ। बिसावरायनो होगोन। औ बिलनो बिफेलदेलनो बिसावरायनो आं बर'खौ इउपिपिएलआव होगोन। बिसावरायनो मोजां मोनो। ट्रेक्टराव होगोन। इउपिपिएल इउपिपिएलखौ आं सिगांनिफ्रायनो मोजां मोनो, मानोना जों बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनायखाय आं बेखौ मोजां मोनो। इउपिपिएल इउपिपिएलआव होबा सान्थि मोनगोन आरो बेयाव बायदिसिना आसनिफोर माबायाव ट्रेक्टराव होगोन। माबायाव औ जोङो गोदोनिफ्रायनो जोङो बे इउपिएलआवनोखा, दासिमबो जों इउपिएलआवनो दङ। दा जोङो बे ट्रेक्टरावनो होगोन आरो भटखौ। आंनिथ' बेनो, आङो जि मोजां मोनदों इउपिपिएल सरखार, आं बिथांनोनो सावरायसारनो आं सोर भट सार प्रमद दैदेननाय इउपिपिएल दोलो मोजां मोनदों मावनायफोरखौ, सान्थि फैदों नालाय। जोंनि ट्रेक्टरखा औ फुरा खालि बहुत गोबांसिन मानसि दङ। मानो होगोन नों जेनेबा जोंनि सान्थिपुर्ण जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा बबे मोनसे दोलोनो भटखौ होगोन? जोंथ' माने हारिखौ फोथांना लाखिनांगौनि सार्थआव जोङो इउपिपिएलनो भट होदों। बिपिएफ सरकारा आवगायाव 17 बोसोर सालायनायाव जि हाबाखौ मावदों बिनि बे 5 बोसोराव माने 10 गुन हाबाखौ मावनाय जादों आरो। ट्रेक्टरनि केन्डिडेटआ सोर मिथिगौ ना? औ सायखं। आंनावथ' इउपिपिएलआव होगोन प्रमद बर' सारनोनो। माने शान्तिनि थाखाय जों बेखौ नांगौ। शान्ति नङाब्ला जोंहा जाथिया थांनानै थानो। इउपिपिएलनो माने जोंनि इउपिपिएलनि सार प्रमदआ मोजां हाबा मावदों। बे 4.5 बोसोरावनो बिपिएफआ 17 बोसोर सरकार सालायनायनि समान बियो दिनै उन्नति खालामबाय। दा लामा लांदां जाथि गुस्थि गासैबो बियो मोजां परिबेस लाबोदों। माबानो इउपिपिएल आंबो इउपिपिएलनि माबा सायखं माबा सारा। आं इउपिपिएल दोलोनो भट होगोन। माने इउपिपिएल सरकारा माने जोंनि थाखाय बहुत मोजां मावगासिनो दङ, बेखायनो जों दा इउपिपिएल सरकारनोहाय भटखौ दा इउपिपिएलनिनो जोङो सायखं बसुमतारीखौ जोङो सापर्ट आं ट्रेक्टराव होगोन। आंखौ गुदु गुदा जेबो बाथ्रा गैला आंनिया। नंगौ सावराय सावरायबोनो। आं इउपिपिएलआवहाय माबानो सारनो सारनि नामा मा नाम? मा सायखं बोनोखो आंबो ट्रेक्टराव। औ सायखं आंबो बेयावनो होगोन। माबायावहाय जोंनिया बे सायखं सारनाव होगोन। जों बेखौ मोजां मोनो, बेखौनो होगोन जों। आदैया बबे मोनसे दोलोनो भटखौ होगोन? सायखं बसुमतारीनो इउपिपिएल। मानो होगोन नों आदै? सान्थिनि थाखाय। सिगां दे बिपिएफ दं 17 बोसोर बेवहाय जोङो मोजां थानो मोनाखै। होसोलाय बुलाय होसोलायोमोन, मानसि सिथारलायोमोन। बिनि थाखाय जों मोजां मोना। आं इउपिपिएलआव मानो होगोन माने जों इउपिपिएलआव होनानै सान्थिखौ मोनदों आरो। आंबो इउपिपिएलनो होगोन सायखंनो। ट्रेक्टरखौ मोजां मोनो। नांगोला 17 बोसोर जिउ मावगासिनो। 17 बोसोराव जेबो मावाखै। ट्रेक्टराव होगोन। मानो होगोन? मोजां मोननानै जोङो बेखौ गोजौ थाखोआवहाय थिखोनो थाखाय। औ मा नाम होनोमोनलाय? सावराय। जोंना गोदोनिफ्रायनो बे इउपिपिएलआवनो मोजां मोननायखा आरो बेखौ जों नागारनो हाथ'वा।
जोंनि सावराय सायखं बेखौनो जों मोजां मोननानै बेनोनो जों भटखौ होगोन सावरायनि माबायावनो जों होगोन बबे सावगारियाव होगोन ट्रेक्टराव सावराय बबे सावगारियाव भटखौ होगोन जोंहा ट्रेक्टराव ट्रेक्टर आंनिबो ट्रेक्टर आबैयाबो होगोन गासिबो आंबो ट्रेक्टर मानि थाखाय होगोन हा मानि थाखाय होगोन देश गोजोननायनि हादरा संसारा सान्थि जानायनि मानि होगोन आबै हादरावहाय सान्थि गोजोननाय जानायनि होयो जों परमत सुकार रायजोआ मारै इउपिपिएल इउपिपिएल औ आंथ' इउपिपिएल ट्रेक्टर सावगारियाव होगोन 13 नं सायखं बसुमतारी ইউপিপিএল চৰকাৰে দিছে প্ৰমোদ বড়ো স্যার ইউপিপিএল আমি ইয়াৰে হৈ সাৰত হৈ কাটি আছো টকা লাগে ইউপিপিএল চৰকাৰ প্ৰমোদ বড়ো স্যার কি কাৰণে উন্নতি শান্তি সেই কারণে লাগে আৰু সাইকং স্যার জিতিব এইবাৰ একদম 100% ইউপিপিএল আমার ইউপিপিএল ভাব আমার সরকার লাগে ইউপিপিএল লাগে আমাৰতো ইউপিপিএল চৰকাৰ লাগে नंगौ रायजो राजा नोंथांमोन अखल आङो जोंनि चिरां जिल्लानि मानसिफोरखौहाय रिक्वेस्ट खालामो गोबां बोसोर जोङो खस्थ' मोनबोबाय गोबां नासयजाबोबाय गोबांथार बुख्रुब सुख्रुब खालामबोजाबाय हिंसा हिंसि खालामबोजाबाय 5 बोसोराव जोङो गोजोननायखौ मोनबाय नाथाय बे गोजोननायखौ जोङो आरोबाव जुदि जोङो गैया खालामफिननोब्ला अशान्तिखौ लाबोफिननोब्ला अब्ला जोंनि थाखाय दुखुनांथावसिन जागोन बेनिखायनो चिरां जिल्लायाव थानाय साफ्रोमबो सायखं बसुमतारी सार रनजित बसुमतारी सार आरो खाम्फा बरगयारी सार मोननो ट्रेक्टरनि सावगारियावहाय भटखौ होनानै होयोब्ला बयनिफ्रायबो साबसिन जागोन होननानैहाय आङो रिक्वेस्ट खालामो रायजोफोर मानोना जों अशान्तिनिफ्राय बारग'नो हाबाय आरो बेबायदि अशान्तिखौहाय जोङो माब्लाबाबो लाबोफिननो नांला बेनिखायनो आं सानदों नोंथांमोना गासैबो बुजिजोब्बाय आरो मोनथिखागौ सोरबा नेशनेल पार्टीनि फैनानैहाय चकलेट दौफैनो नागिरनायखौ दाजा नङाब्ला जोङो रसगल्लाखौ मोनजानाय नङा बेखायनो रायजो राजाफ्राबो एसे सिन्था खालामलायदो सोरबायदि पार्टीनो भट होनांगौ बबे पार्टीखौ लाबोयोब्ला जोङो रायजोआ गोजोन जागोन समाजा थासारियावहाय मोजां फैगोन बेफोरखौहाय सिन्था खालामनानैहाय जों भट होलायब्लानो जाबाय गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि